गोजोन्थों गुड मर्निं एवरीवन नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनानै लाग्रोनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय नोंथांमोननि गेजेराव बेखौनो आङो दिनै बेसेबा गोबाव समनि उनावहाय नुजाफैफिननाय जाबाय दानो आं नोंथांमोननि गेजेरावहाय जोंनि बीटीसी खौ जौगाहोनो थाखाय बीटीसी खौ डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय आम आदमी पार्टी बेखौ आङो फुरा एप्रुभेल खालामनानै बीटीसी आव लानानै फैनाय जाबाय दानो आरो जोंनि कक्राझार डिस्ट्रिक्टनि सासे आङो आफादगिरि महरै दानो आङो सायख'जानायखौ मोननो हाबाय बिनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम जोङो मा मावनो थाखाय थांखि बिथांखि लानाय जादों जोङो गुबुन पार्टी बायदि जोङो बासनबाजी लेक्सारल' होनाय जोङो खामानिखौ मावा नोंथांमोना प्रुफ हिसाबै दिल्ली सरकार आरो पान्जाब सरकाराव नाय गुबुन बीजेपी हान्जायानो जा कंग्रेस हान्जायानो जा बबेबा समाजवादी हान्जायानो जा जेबो गुबुन पार्टीया मावनो हायै खामानिफोरखौ जों मावनो हायो मा मावनो हायो होनब्ला जोङो इडुकेसनखौ जोङो फ्री अप टू डक्टर डिग्रीसिम जोङो फोरोंनो हायो आरो बेबायदिनो गोबांथार जोङो दै जगायनानै होनो हायो आरो बेबायदिनो जोङो क्रर थाखा नांगौ मेडिकेल जे अपारेशन जालायनांगौखौबो जोङो फ्री मावनो हायो रायजो राजाफोर बिनिखायनो नोंथांमोना गासैबो दले मले फैनानै जोंनि आम आदमी पार्टीखौ सापर्ट खालाम आरो नेक्स्ट बीटीसी आव नोंथांमोनहा जोंनो थाब्रा भट होनानै लैखो नोंथांमोनहा भट होनानै जोंखौ दैखो हर अब्लानो जोङो गासैबो नोंथांमोननि अभाब अजिखौ जोङो मावनानै होनाय जागोन जोङो बीटीसी आव मा मावनाय आखायाव लानाय जाबाय आरो जों गासैबो पलिसिखौ जोङो मावनो जे जिनिसखौ जोङो मावनो हागोन बेखौ जोङो गासै लिरखांनानै जोङो गासै जोंनि मेनिफेस्टोफ्राव रेडि खालामनानै लाखानाय जाबाय रायजो राजाफोर बेनिखायनो नोंथांमोना जोंनि गासै बड'लेण्ड आम आदमी पार्टी बा जोंनि आसामाव जे आम आदमी पार्टी फैबाय बेखौ अनसायनो थाखाय बयखौबो गुरैयै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरनाय जाबाय जोङो गाबोन समबार दिनखालि जोङो कक्राझार डिस्ट्रिक्टआव जोङो मोनसे प्रेस मिट खुंनायनि गेजेरजों नयथासो निउज पर्टेलखौ लिंहरनायनि गेजेरजों जोङो मोनसे प्रेस मिट खालामगोन बे प्रेस मिटआवहाय जोङो जोंनि कक्राझार डिस्ट्रिक्ट जे आम आदमी पार्टीखौ फोसावनानै होनाय जागोन आरो जों मा मावनो थाखाय आखायाव लानाय जागोन बेखौ फोसावनाय जागोन आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव लाम साम दिनै फोसावनो थाखाय आखायाव लानाय जाबाय रायजो राजाफोर दिनैहाय जोङो नुनो मोनदों दिनैहाय नरेन्द्र मदि बिथाङा आङो मैयासो रिसेन्टलि नोंथांमोनहा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायनि गेजेरजों अल नटिफिकेशनावहाय नोंथांमोनहा थांनानै नरेन्द्र मदिया मा बुंलाङा नोंथांमोनहा खोनासंनानै नाय आरो प्रमद बर' बिथाङा मा रिकुवेस्ट खालामदों नोंथांमोनहा अल नटिफिकेशनाव थांनानै प्रमद बर' मैयानि भिडिअहाय नोंथांमोनहा थांनानै नाय मा बुंदों नरेन्द्र मदि बिथाङा भाषणनि गेजेरजों बुंदों लेक्सारनि गेजेरजों बुंदों जोंनि बीटीसीनि थाखाय 15,000 कौटि आरो आसामनिफ्राय सेन्ट्रेलनिफ्राय 15,000 कौटि आरो आसामनिफ्राय 700 कौटि 2100 गासै बेसेबां जायो नोंथांमोना 22,000 कौटि दिनैहाय जोंनि बीटीसीनि थाखाय सेंसन जाबाय आरो गोबांथार दिनैहाय बिटिआर सिगनेटरिनिफ्राय गोबांथार जोहोलावफ्रा दिनै 4,000निबो बारा मानसिफ्रा साख्रि मोनबाय आसाम पुलिसाव मोनबाय होननानै दिनै नरेन्द्र मदि बिथाङा बुंदों आरो गोबांथार एनडिबि फोरनो बेबायदिनो 4 लाख करि होनाय जाबाय आरो गोबां मुंख्लंफोरनो 5 लाख करि होनाय जाबाय होननानै बिथाङा दिनै नरेन्द्र मदि प्राइम मिनिस्टार बिथाङा बुंनायखौ जों नुनो मोनदों आरो बेराफारसे दिनै प्रमद बर' बिथाङा बुंदों दिनै गासै सिगनेटरि माखासे जेलाव जोबजानानै थानाय सुबुंफोरखौहाय दिनैहाय बिथांमोनखौ सख'नांगौ थाखाय बिथाङा रिकुवेस्ट खालामदों आरो माखासे मावजानो गोनां खामानिफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनानै होनो थाखाय बिथाङा रिकुवेस्ट खालामनायखौ नुनो मोनदों नाथाय दिनैहाय बिथांमोनहा मावनो हाया रायजो राजाफोर दिनै बिथांमोना राजनितिकनि लब लालसा खालामनानै दिनै पाब्लिकफोरनि थाखाय उइदिन 100 डेजनि गेजेरावहाय बिथांमोना सुइजारलेण्ड खालामनो थाखाय आखायाव लादोंमोन नाथाय बिथांमोना मोनसेबो दिनै खामानि मावनो हायै फैलार जानायखौ नुनो मोनदों रायजो राजाफोर बेनिखायनो दिनैहाय नोंथांमोनखौहाय जोंनो 5 बोसोरनि थाखाय बीटीसीखौ नोंथांमोना गथायनानै हो आम आदमी पार्टीनो जोङो मावनो हागोन ना हाया जुदि जोङो दिनै बीपीएफ हान्जा बायदि दिनै 17 बोसोर जे बिथांमोनहा खुंनानै थांबाय जों दिनै हाथाय बाजारावहाय माइक लानानै बिथांमोन बायदि जोङो माब्लाबाबो जोङो सरकाराव फैखांनायनि उनावहाय जोङो बिजैया बिथांमोनहा जुदि बीपीएफ हान्जाया मोजां सरकार मावदोंमोनब्ला दिनै माइक लानानै बिथांमोनहा दिनैहाय माब्रैहाय भट बिनांगौ
प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव होनो गोनां प्रयोजन गैयामोन रायजो राजाफोर दिनै बिथांमोनाबो मोजां खामानिखौ मावनो हायाखै बिथांमोना 17 बोसोरनि गेजेरावहाय गावनि बेबायदिनो नार्सिं हम बेबायदिनो दखान फेदेरनाय शोरूम फेदेरनाय स्कुल प्राइभेट स्कुल फेदेरनाय गभर्नमेन्ट स्कुलखौ फोथायनानै बिथांमोना गावनि प्राइभेट स्कुल सोलोंथायाव माबानायावसो बिथांमोना मुखुब दङमोन 17 बोसोर नाथाय पाब्लिकफोरनि साधारन सुबुंफोरनि थाखाय जेबो खामानि मावाखै साख्रि आवलाफोरनि थाखाय बिपिएफ हानजायाबो 17 बोसोराव जेबो मावाखै रायजो राजाफोर एसे सेंसन दिहुननानै होनो थाखाय बिथांमोना दिनैहाय गभर्नमेन्टनि माखासे सेंसनफोरखौ लामाफोरखौ बिथांमोना मावनानै होदों माखासे बिथांमोना कयेकटा बिल्डिं बिथांमोना बेबायदिनो 50% मावनानै 50% बख'नानै जानाय जों नुनो मोनदों रायजो राजाफोर बिथांमोननि हिस्टरिफोरखौ नायोब्ला बिराद गाज्रि बिपिएफ हानजाफोरनि हिस्टरिफोरखौ दिनै बिथांमोना ब्रेन वाश खालामदों बिपिएफ हानजायासो मोजांमोन दिनै प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव होननानै बिथांमोना बुंदों दिनै प्रमद बर'आथ' जेबो मावखानो हायाखिसै दिनै 3 माससोल'सै रायजो राजाफोर बिटिआर सरकारा प्रमद बर' सरकारा बिनिखायनो बिथांमोननि खिबु थाबायनानै जेबो होनो हाखाया खिबु थाबायनानै लाब गैया आरो जोङो साननैसोनि सिगां जोङो फंनैसो बाथ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोनदों रायजो राजाफोर जायफ्रानाखि लायनो इउपिपिएलनो भट होआब्ला दिनै इउजि ब्रह्ममोनहा माबोरैहाय उरनदयखौ होनाय जानाय नङा होननानै बिथाङा बुंनायखौ जोङो नुनो मोनदों लासिं बिथांमोननि थाखाय दिनै बडलेण्ड मुभमेन्ट लामा राजा लामा जथेनाय रेल लामा जथेनाय बिथांमोननि दिनै गार्दिनि थाखायसो जोङो राजा लामा जथेदोंमोन नामा रायजो राजाफोर नोंथांमोना मोनसे साननानै नाहर रायजो राजाफोर 5 बोसोरनि गेजेराव बबे सरकारा नोंथांनो मा होनो हायो बेबायदि हानजानो नोंथांमोना भट हो जों बायदि जे आम आदमी पार्टीनो नोंथांमोना भट हो नोंथांमोननि गेजेराव आङो बेखौनो लानानै फैदों बेखौ जोङो मावफुंगोन रायजो राजाफोर इडुकेशन फ्रि मोनफ्रोमबो दिनैहाय एलपि स्कुलफ्राव जोङो नुनो मोनदों रायजो राजाफोर दिनै सुखिदारफोर गैया जोङो सुखिदारफोर सोगोन बेबायदिनो जोङो मोनफ्रोमबो एलपि स्कुल एमइ स्कुलफ्राव जोङो बेराफोर गायसननानै बेबायदिनो गार्डेन खालामनानै एखेबारे मोजां सुइजारलेण्ड बायदि जोङो खालामगोन दिनै प्रमद बर' भाषण होदों जोङो बास्तबाव जोङो खालामनानै जोङो मोगथां महराव जोङो लाबोगोन रायजो राजाफोर बेबायदिनो जोङो क्लास 3 निफ्राय जेरै प्राइभेट सेक्टराव कम्पिउटार कर्स होयो बेबायदिनो बिथांमोननोबो कम्पिउटार सोलोंथाइखौ जोङो होनाय जागोन रायजो राजाफोर 1 नाम्बाराव जोङो गोग्गो सोलोंथाइखौ लाबोगोन रायजो राजाफोर फ्रि अफ कस्टआवनो रायजो राजाफोर जोङो थाइसेबो फिस होनाङै बेबायदि जोङो माखासे जोङो प्राइभेट स्कुलखौ जोङो बुथारनो थांगासिनो दङ मानो होनोब्ला जोङो डाइरेक्टली बुथारा मानो होनोब्ला जोङो गभर्नमेन्ट स्कुलखौ जोङो जुदि मोजां खालामोब्ला दिनै अट'मेटिक दिल्लीयाव जेरै 6 लाखनिबो बारा स्टुडेन्टफ्रा प्राइभेट स्कुलनिफ्राय नाम दाननानै 6 लाख स्टुडेन्टआ जेरै गभर्नमेन्ट माबायावहाय फरायसालियाव नाम थिसनफैफिनदों बेबायदिनो बिटिसियावबो जोङो नेक्स्ट बिटिसियाव नोंथांमोननि अननाय आरो आशीर्बाद मोनोब्ला बोर मोनोब्ला जोङो सरकार खुङोब्ला बेफोर गासै खामानिफोरखौ जोङो मावगोन आरो गासै बिपिएल हल्डारफोरनो जोङो 200 वाटनिबो 200 वाटनिबो बारा जोङो कारेन्ट फ्रि 24 आवार्स होनाय जागोन रायजो राजाफोर आरो जोङो वाटार माबाफोरखौबो जोङो मोजां पिउरिफाइ खालामनायनि गेजेरजों नोंथांमोननो जोङो होनाय जागोन राननानै होनाय जागोन गासै जुवालिफोरनो न'आवहाय जेबा टिपकल बेफोर बाहायनाङै बेफोरबायदिखौ जोङो खालामनाय नङा बेबायदिनो जौगालिफोरा 24 आवार्स दै नोंथांमोनहा बिब्लानो नांगौब्लानो दै मोननाय बेबायदि सिस्टेमखौ जोङो खालामनानै होनाय जागोन आरो गासै साख्रि आवलाफ्रा दानो पेन्सन मोना बिथांमोननोबो जोङो दिनै पेन्सन होनायनि आखायाव लागोन रायजो राजाफोर बेखौ जों मावफुंनानै होथारगोन आरो मोनफ्रोमबो गामिया दिनै मडेल भिलेज हिसाबै जोङो मावनो थाखाय जोङो मोनसे आखायाव स्टेप लागोन मोनफ्रोमबो गामिनिफ्राय जोङो सानै हाग्रा एवग्रा बेबायदि हालुवाफोरनि गेजेरनिफ्राय जोङो एपइन्टमेन्ट होनाय जागोन बिथांमोननोबो सेलारि हिसाबै रायजो राजाफोर नाथाय गुबुन पार्टिया बेखौ मावनो हाया जों मावनो हायो आरो बेबायदिनो रान्दनिफोरनो बेबायदिनो 1000सोल' सेलारि मोनो बिथांमोननि सेलारिखौबो जोङो बारायनानै होनाय जागोन आरो गासै दानो हालुवाफोरनो किसानफोरनो जोङो दिनैहाय मोदी सरकारा होयो 6000 8000 दिनै जोङो बिथांमोननो 1 लाख बोसोराव जोङो होनाय जागोन बिथांमोननो 8000 जों 6000 जों मा आबाद मावनो हायो ना हासार बायनो ना माबा खालामनो जेबोखौनो मावनो हाया बेनिखायनो जोङो गासै हालुवाफोर नङाब्ला जोंनि देश जय जवान जय किसान होननानै जवाहरलाल नेहरू बिथाङा मोनसे प्रभाब्स बा गियान होलांदोंमोन बे बाथ्राफोरखौनो लानानै जोङो गेदेमाफोरनि माखासे बिबुंथिफोरखौनो लानानै
प्रभाबफोरखौ लानानै जोङो खामानिफोरखौ मावगोन रायजो राजाफोर 17 बोसोराव हाग्रामा महिलारियाबो मोजां खामानिखौ मावनो हायाखै बिनिखायनो आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव बुंनो थांदों प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव दिनैहाय हाग्रामा महिलारि हाथाव जाति बासाव मानो होनोब्ला थांनाय 17 बोसोराव दिनै जाति संघर्ष बिथाङा दिनै खुनु शान्तियाव लाबोनो हायाखै 17 बोसोरावहाय आरो खुनु पाब्लिकनि थाखाय मोजां मावाखै दिनै बिथांमोना दिनै ब्रेन वाश खालामगासिनो दङ रायजो राजाफोर नाथाय बेखौ बुजि रायजो राजाफोर थांनाय 17 बोसोराव नोंथाङा मा मोना बिथांमोननि बिल्डिंल' बारायदों बिथांमोननि बेंक बेलेन्स बारायदों बिथांमोननि दखान बारायदों बिथांमोननि शोरूम बारायदों गिदिर बिथांमोना रेजर्ट खुलिनानै लादों नाथाय पाब्लिकफोरनि सुजुग सुबिदानि थाखाय बिथांमोना जेबोखौनो मावाखै बिनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम आरो जोंनि आम आदमी पार्टीखौ नोंथांमोना आशीर्बाद खालामनानै 5 बोसोरनि थाखाय बिटिसिआव नोंथांमोना नाय मा मावनो हायो बा मावनो हाया रायजो राजाफोर बेनिखायनो नोंथांमोना नायदो नै मुंख्लंफोरनो थाखा रानबाय आरो गोबांथार खामानि मावबाय होननानै बिथांमोना बुंदों प्रमद बर' सरकारा मा हालोदाव दङ नोंथांमोना नायदो नैबे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नाय आरो 17 बोसोर बिथांमोना जुदि खामानिखौ मोजां खुंदोंब्ला हाथाय बाजाराव माइक लानानै बिथांमोना भट बिनांगौ प्रयोजन गैयामोन 5 बोसोरल' नाय जोङो माब्लाबाबो नोंथांमोनावहाय जोंनि खामानिफोरखौ नायनायनि गेजेरजों नोंथांमोना भट हो आरो जों खामानिखौ मावनो हागोन ना हाया नोंथांमोना नायनानै जुदि जोङो फेल जायोब्ला नोंथांमोना माब्लाबाबो भटखौ दाहो रायजो राजाफोर जोङो नोंथांमोननि गेजेराव बेफोर गासै खामानिफोरखौ मावगोन एडुकेशन फ्रि मेडिकेल फ्रि बेबायदिनो गोबां हालुवाफोरनो बेबायदिनो मावनानै जानो थाखाय सुबिदा बेफोरखौ जोङो नोंथांमोननि गेजेरावहाय 100% इमप्लिमेन्ट खालामगोन रायजो राजाफोर नोंथांमोनहा जोंनि आम आदमी पार्टीखौ अनसायगोन गेदेर मिजिं लानानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना बिटिसिनि हालोदा बा बिटिआरनि हालोदा मा जानानै दङ नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायलांदो दा जोंहाबो हौवायानो मुंख्लं जानानै थांबाय हारिनि थाखाय दिनै नांनानै जिउ जोबनानै थांबाय लाइफां बर' आरो दिनै गावहा थैनानै थांबाय दिनै आंहासो खस्थ' जानांबाय दिनै फिसा मावरिया सानैखौ लानानै आङो जोबोर खस्थ' मोननानै दङ सार जयन्त सारनिसिमबो आं निमाहा बियो आरो फेरेंगा सारनिसिमबो आं निमाहा बियो अरायबो आंखौ नायनांगोन मोननांगौ मोन्थायखौ होनांगोन आरो प्रमद सारनिसिमबो आं खावलायो साराबो आंनो मोननांगौ मोन्थायखौ अरायबो होनांगोन फिसा मावरिया दङ दिनै फरायगासिनो दं आंनि फिसा हौवाया दा मेट्रिक होगोन सार दिनै बिनि थाखायनो जों मोननांगौ मोन्थायखौ जोङो मोन्थों होननानै सारमोननिसिम जों खावलायदों जाहाथे जोङो हौवाया जोंना सोरबाबा थैबाय सोरबाबा फिसा फिसौखौनो लानानै सोरबाबा जोंनि लोगोफ्राबो बिदिनो खस्थ' भुगिनानै थानांबाय दिनै सोरनिबा बिमा बिफाया नेनानै दङ सोरनिबा बिमा बिफायाबो थैनानै थांबावबाय दिनै सारमोनहा होगोन होनो दिनैसिम जों मोनाखै मानि थाखाय सार जेरैबाबो जोंखौ नायनांगोन जेरैबाबो जोंखौ मोनफुंहोनांगोन जोंनि गोसोखौबो गोजोन होनांगोन जों दिनै सोरनिबा फिसानि मोननांगौ मोन्थायखौ जों नेनानै दङ जेरैबाबो होनांगोन सारमोनहा अननानै दिनै जोङो बेसेबां खस्थ' लानांदों जोङो रायजो राजाया जोंखौ नुदों मेगनजों नोंसोरबो नुदों सारमोनहाबो जेरैबाबो जोंनि मेगनाव मोदै लानायखौबो अरायबो जाफुंहोनांगोन अरायबो मोनफुंहोनांगोन जों दिनै फिसा मावरियाखौबो जोङो हौवा थैनानै थांदोंबाबो जों आलाय सिलाय खालामाखै सारमोन जों फिसाफोरखौ जों गजबनानै लादों जों उफाय गैयैयाव हाबा जादों सोरबाबा जों फिसाखौनो जों गजबनानै लादों सारमोन जोंनि हौवानि सिननि फिसाफोरखौ जों गजबनानै लादों जों फोरोंगासिनो दं खस्थ'यैबाबो जाहाथे सारमोनहा जोंखौ नायफिनालासिनो मुजुफुरालासिनो जाहाथे सारमोनहा जोंनिनो फिसा थालांदों होननानै गजबनानै जाहाथे जोंखौ नायफिनो जाहाथे अननानै जोंनो होफुङो 5 लाख थाखाखौ अरायबो सारमोनहा जोंनो होनांगोन नैबे थुक्राझार कमिउनिटि हलाव नुजाफैनो हानाय जोंनि मुंख्लं न'खरनि गासै आंगो लोगो नोंथांमोन जोंनाबो आंनि फंबाय सासे दंमोन 2002 आवनो बिथाङा गावथारजादों आर्मिनि गुलिजों दा बेवहाय जोङो न'खर हिसाबै दादाभाइ हिसाबै जोङो बिराद जोङो अनलायोमोन मानो बेयाव जोङो खोनानो मोनदोंमोन सरकारनिफ्राय जों 31 5 लाख मोनगोन होनदोंमोन दा बिथांमोना बुंनायल' जोंनो होआखै बेखौनो खावलायहरनो सानदों जोंनि बिटिआरनि CM
आरो बेजों लोगोसे फेरेंगा सार आरो सावरायग्रा सार आरो गबिन्द सार बिथांमोनहाबो जाहाथे नैबे जोंनि मुंख्लंफोरनि एक्ट्रेसिया बेखौ मोननो थाखाय जोङो सारमोनखौ खावलायहरनाय थाबाय आरो। जोंनि हासबेन्डनि नामा गिदियन बसुमतारी। जोंनि मोननांगौखौ दिनैसिमबो मोनाखै आरो फिसा सानै दङ बेफोरखौ फोरोंनो बिराद खस्थ' जाबाय। ओमफ्राय दानि सरकारखौ खावलायो आरोखि बेनोसै।